दिनै उदालगुरि जिल्ला एबसुआबो सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों उदालगुरि नोगोराव थानाय बिष्णुराभा कृष्टि संघआव दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि बड'ल मुंख्लं जोहोलाव सोमला बसुमतारिनि 27थि सानजों सोमोन्दो लाखिनानै उदखारि बेरेखा सान फालिदों। उदखारि बेरेखा साननि गिबि हाबाफारि एबसुनि गोथार फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ मावफुङो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि मुस्रि कर्नेलियास दैमारि बिथाङा। नैथि हाबाफारियाव जोहोलाव सोमला बसुमतारिनि मुसुखायाव बिबार बावजेननाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो एबसुनि लेङाइ बुंथिगिरि थरायना बिबारि बर' बिथाङा। थामथि हाबाफारि गोजोन फारौ बिरहोनाय हाबाफारिखौ मावफुङो फारियै एबसुनि लेङाइ सोलोंथाइ नेहाथारि मुस्रि रमिय कुमार बसुमतारि, जिल्ला एबसुनि लेङाइ आफादगिरि मुस्रि धर'नि बर' आरो जिल्ला एबसुनि बुंथिगिरि रहित चन्द्र बसुमतारि बिथांमोना। ब्रैथि हाबाफारि थै दान होनाय हाबाफारियाव मिरु एबसुनि बिबानगिरि, जिल्ला एबसुनि बिबानगिरि दख'र आरो इउनिट एबसुनि बिबानगिरिफोरा थै दान होनाय हाबाफारियाव बाहागो लायो। सेथि हाबाफारि एबसुनि गोथार फिरफिला हाबाफारिखौ मावफुंनाय उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारि आरो नैथि हाबाफारि जोहोलाव सोमला बसुमतारिनि मुसुखायाव बिबार बावजेननाय हाबाफारिखौ मावफुंनानै होनाय मिरु एबसुनि लेङाइ बुंथिगिरि थरायना बिबारि बर' बिथांमोना गावसोरनि बिबुंथियाव बड'ल मुंख्लं जोहोलाव सोमला बसुमतारिनि जिउ जारिमिन आरो बर' हारियाव जोहोलाव सोमला बसुमतारिया होलांनाय बिहोमानि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोहोलाव सोमला बसुमतारि बिथांनि 27थि थैनाय सान बेखौ सारा आसाम नाङैनो बेखौ फालिनाय जादों। बेबायदियैनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै उदालगुरिनि बिखायाव थानाय जे बिष्णुराभा कृष्टि संघनि नैबे नब्लाङाव जोङो दिनै 27थि जोहोलाव सोमला बसुमतारि बिथांनि थैनाय सान आरो बे सानखौनो जिहेतु जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा उदखारि बेरेखा सान हिसाबै जों फालिबोदों। दा बे हिसाबै दिनै जिल्ला आफादा उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बिष्णुराभा कृष्टि संघआव जोङो माखासे हाबाफारि लानानै जेरै फिरफिला बिरहोनाय, सोमला बसुमतारि बिथांनि सावगारियाव बिबार बावनाय आरो ब्लाड डनेशन केम्प जों बेबायदि हाबाफारिफोर लानानै दिनै फालिनो थाखाय जों थि खालामदों। दा बे हिसाबै दिनैनि बे साननि गेजेरजों गासै बर' माहारिखौ आङो खावलायगोन जे दिनै थांनाय समफोराव जि साननाय आरो आइडिय'लजिनि गोरोबलायैयाव जिखिनि माने गिलु बालु मोनसे थासारि जि जानानै थांबाय, मालाबा समाव गावजों गावनि गेजेरावनो बुथारज्लायनाय, गावथारज्लायनाय, बेबायदिनो माने गोबां माने गिख्रंथाव थासारिफोर थांनाय समफोराव जोङो नुबोबाय। नाथाय दिनै बिटिआर गोरोबथा 2020 सनाव खालामनायनि उनाव जोंनि ओनसोलाव मोनसे गोजोन थासारिया फैदों। दा बे गोजोन थासारिखौ जाहाथे बयबो लाखिलाङो आं बेखौ खावलायगोन आरो उदखारिफोरनि बेरेखायै गासैबो गसंनो थाखाय साखाफारा जायो आं बेखौ खावलायगोन। जिहेतु जोङो नुबोदों जे दानि जिथु जों फिरि हिसाबै जोङो जोंनि गेजेराव हाथियार लानानै सोमावसारनायनि थासारिखौबो जों मोनबोबाय आरो बेफोर गासैबो हाथियार लानायनि जि माने थासारिफोर गासैबो जोबस्रांनानै माने मोनसे दा जोङो थासारि, बे थासारिखौबो जों मोनदों। गतिके बे मोननै थासारिखौ जों सुनानै नायोब्ला मोनो जे जै समावनोखि जोंनि गेजेराव हाथियार लानानै सोमावसारनाय मोनसे थासारि दङमोन, बै समफोराव माने गावजों गावनि गेजेराव बुथारज्लायनाय, गावथारज्लायनाय आरो बेबायदिनो माने आर्मि पुलिसजों नंखाय दायावनो, नंथारै दायफोरावनो माने लाना थांनानै इनकाउन्टार खालामजानाय, बेबायदि गोबां माने जोङो माने थैनाय, जोंनि लाइमोनफोरनि, जोंनि आइजोफोरनि जिनाहारि जानांनाय गोबां बेबायदि थासारिफोरखौ जोङो मोनबोदों। दा दिनै बेराफारसेथिं दिनै जोङो नुबाय जे बेफोर गासैबो जेथिया जोंनि गेजेरनिफ्राय जोबस्रांबाय, दा दिनैनि तारिखआव जों नुनो मोन्दों जोंनि ओनसोलफोराव माने फरायनाय दिखाव जोंनि फरायसाफ्रा जथेस्थ'खिनि आगबारिनो हमदों। जोंनि बेफार फालांगिफोराव जोंनि ओनसोलफोराव गुबुन गुबुन जायगानिफ्राय माने इनभेस्ट खालामग्रा इनभेस्टर्सफोर जों दिनै मोननो हादों आरो माने जोंनि ओनसोलाव इभेन माने ISPL जों खुंनो हानाय मोनसे थासारि जों मोनबाय आरो देग्लाय जोङो धर'न काप जितु एसियानिनो बयनिख्रुइ माने गोजामसिन मोनसे फुटबल कम्पिटिसन धर'न काप, बेबायदि मोनसे खेला जों कन्डाक्ट खालामनायनि मोनसे परिबेससिम जों मोनफैदों। दा गतिके नैबे जिथु गोजोन मोनसे थासारि बेखौ बयबो लाखिनो नांगोन, लाखिलांनो नांगोन
आरो बेबायदि होननानै आं नैबे बाथ्राखौबो बुंनो थाङाखै जे जोंनि समाव थांनाय समफोराव जायफोर हाथियार लानानै सोमावसारबोबाय बिथांमोना गोरोन्थि दोङो माबा दोङो बेखौ आं बुंनो थाङाखै बै समाव बोधै थासारियानो माने बेखौ कम्पालसनाव लाबोदोंमोन बै समनि थासारिया जिखौ माने थोनबाय बेखौनो थांनाय समनि जायफोर दैदेनगिरिफ्रा हाथियार लानानै सोमावसारबोबाय बिथांमोनाबो बै समनि थासारिजों लानानै बिथांमोनाबो राइटमोन थिगानो दङमोन खिन्थु दिनै जिहेतु मोनसे गोजोन थासारिया फैबाय आरो बे हिसाबै बे गोजोनथिखौ बयबो लाखिनो थाखाय खामानि मावनो नांगौ आरो माने खुनु मोनसे बेबायदि हाथियार लानानै सोमावसारनाय बा हाथियार लानानै माने सोरखौबा सिगि सुख्ल' खालामनानै रां खामायनाय माने बेफोर गासै साननायफोरखौ जाहाथे गासैबो गारो नङाब्ला जोंनि ओनसोलाव आरोबाव थांनाय माने 30 बोसोराव जिबायदि जोङो भुगिबोबाय माने पुलिस आर्मिफोरजों गावजानाय न'निफ्राय हमना लाना थांनानै बहाबा लामा दथाफोरावनो गावथारनानै गारना दोनजानाय बेफोरबायदि थासारिफोरा माने फैफिननो हमोब्ला खोब आरोबाव माने जोंनि ओनसोलाव डेभेलपमेन्टनि बिथिङाव जेबो खामानि जानाय नङा जोंनि ओनसोलाव फरायनाय बिथिङाव जोंनि फरायसाफ्रा मोजां फरायनो हानाय नङा जायफोर खेला धुलाफ्राव इन्ट्रेस्टेड बिसोरबो बे खेला धुला दिखावबो माने गेलेनो हानाय बिदि मोनसे परिबेसा थानाय नङा दा बेनिखायनो आं खावलायगोन दिनैनि नैबे उदखारि बेरेखा सान अबजार्भ खालामनायजों लोगोसे बयबो बर' माहारिया जाहाथे बर' हारिखौ गेरेमसा हारि बा मास्टार रेस दानायनि बड'फाया जे मोनसे थांखि बा सिमां मोनसे जोंनो होनानै गालांबाय नुहोना गालांबाय बे सिमांखौ बै थांखिखौ जाफुंहोनो थाखाय बयबो जाहाथे खामानि मावो बिनि थाखाय आं बयखौबो खावलायदों आरो बे हिसाबैनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मिरुआबो आरो गुबुन गुबुन जिल्ला आफादफ्राबो माने जिहेतु गोबां जिउ जों बलिदान होबोबाय दायो जिउ बासायनायनि मोनसे माने थांखिजों जोङो ब्लाड डनेशन केम्प दिनैनि नैबे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै लादों दा दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो उदालगुरि सिभिल हस्पिटालनिफ्राय बिथांमोना फैगोन आरो जोंनि दैदेनगिरि जोंनि भलन्टियार्सफोरनिफ्राय ब्लाड जोङो डनेट खालामगोन आरो बेखौ बिथांमोना रिसिभ खालामगोन दानो थांगासिनो दं बिथांमोनखौ जिल्लानिफ्राय जानानै मा मेसेज जिखिनि जोंहा भलन्टियार्सफोर जोंनि दैदेनगिरिफोर जायफोर दिनै ब्लाड डनेट खालामनो होननानै भलन्टारिलि ओंखारबोदों बिथांमोनखौ आं साबायखर बावगोन आरो बिथांमोना जिहेतु साफा साफा जिउ दान होग्रा हिसाबै दिनैनिफ्राय सिनायथि मोनगोन जिहेतु थै दान होनाय माने जोङो सोरबा सासेनि माने जिउ बासायनाय जिउखौ बासायनाय दा बे हिसाबै बिथांमोननि जिउआव जाहाथे हदाय साक्सेस जालांथों आरो बिथांमोननि साननाय हनाय जाथों आरो गसाया बिथांमोननि जिउआव माने अरायसम लोगोसे थाफानानै हेफाजाब खालामथों आं बेखौनो गसाइनिसिमबो आर'ज गाबबाय आरो माने जायफोर भलन्टियार्स बिथांमोन साफ्रोमखौबो आं जिल्ला आफादनि जानानै आं साबायखर बावगोन बेबायदि माने जाथिनि थाखाय बेबायदि माहारिनि थाखाय सुबुं माहारिनि थाखाय मोनसे महत माने डिसिसन मोनसे लानानै थै डनेट खालामनो आवगायबोनायनि थाखाय आं साफ्रोमखौबो साबायखर बावदों